आङो सिगां दुलाराय गुदि बाथौ धोरोमनि सिबियारि जोंनि साफ्रोम बर' फिसा बिथांमोननिसिम आफा बोराइ बाथौनि खाथियावहाय आङो खर' गंग्लायनानै बिथांमोननि बे धोरोमनि गेजेरजों हारि फोसाबनाय हारि फोथांनायनि जे हाबाफारि मावबाय थादों गावनि हारि आरो धोरोमखौ रैखा खालामनायनि थाखाय मोनसे बिथांमोनहा गिलु फालु सेस्था खालामनानै रैखा खालामनो थाखाय जे नाजादों बेनि थाखाय बे धोरोमनि सिबियारि बिथांमोनखौ आङो गिबि गिबि साबायखर बावग्रोगोन। जों बयबो मिथिगौ जे बर'नि आदि गुदि जातीय धर्मआ जाहैबाय बाथौ धोरोम आरो बे बुलि बाथौआनो जोंनि बर'नि गुदि बाथौ धोरोम। बे धोरोमा मोनसे जाग्रत धोरोम आरो मोनसे जोंनि सक्ति हारिनि गेजेराव मोनसे सक्ति गोहो जगायनो हाग्रा मोनसे धोरोम आरो बे धोरोमखौनो दिनैहाय जोङो सारा पृथिबियाव बर' हारिया गावनि धोरोम हिसाबै सिनायथि होबोनो हादों बा बर'फोरनि धोरोम हिसाबै पृथिबियाव जों सिनायथि होनो हादों। बे धोरोमखौनो दिनैहाय आरोबाव साबसिनै गोख्रोंसिनै आरो गुवारसिनै रायजो राजाफोरनि गेजेराव फोसावनो गायसननो थाखाय मोनसे थांखि लानानै गुदि बाथौ धोरोमारि आफादा जायगा जायगा बिथांमोनहा माखासे हाबाफारि लानानै बिदि मेल मिटिं सभा बायदिसिना सावराय मेल खुंबोबाय थादों। बेनिनो मोनसे आयदा हाबाफारि हिसाबै दिनै जोंनि बे बनरगाव ओनसोलनि खाग्राबारिनि गुवार फैलाव फोथाराव फैगौ मार्च दाननि 10, 11, 12 थारिख सानथामनि हाबाफारि लानानै दुलाराय गुदि बाथौ धोरोमारि माने रायजो राजाफोरजों लोब लोब बहाय बाहागो लानायनि गेजेरजों बे जथुम्माखौ खुंनो थाखाय लाहार फाहार खालामदों। बेवहाय गुदि मिरु बाथौ धोरोम आफादजों लोगोसे क'क्राझार जिल्ला गुदि बाथौ धोरोम आरो जोंनि बे ओनसोलाव थानाय दखरा LIC जाहार गुदि बाथौ धोरोम मोनथाम खोलोबनि बे आफादा लोगो नांनानै बे जथुम्माखौ खुंनो आखायाव बिथांमोनहा लादों। दिनै बिनिनो आफादा खामानि मावजेननायनि हाबाफारि हिसाबै बिथांमोनहा फुंबिलिनि गावसोरनि आफादनि फिरफिलाखौ आफादगिरि बिथां देरलामांग्रा गयारिया उरायहोबाय। RCनि आफादगिरि बिथां तपेन्द्र बसुमतारिया आर'नाइ जोंनि हारिनि नेरसोन हारिनि सिनायथिनि नेरसोन बेनि फिरफिलाखौ बिरहोदों आरो लोगोसे गाहाय जे हाबाफारि बे सायनासालि लुफुंनायनि गाहाय जे खुन्थिया बे खुन्थियाखौ जोंनि बानजाय आफादा आंखौनो हांख्रायनानै बिथांमोनहा गायसननायनि बिबानखौ होनायलाय आं दिनै बेवहाय बाहागो लाफैनानै गायसननाय हाबाफारिखौ बे धोरोमनि सिबियारि जोंनि साफ्रोमबो आइ आफा रायजो राजानि बयनिबो खौसेनि मददनि आखाइजों बे खुन्थियाखौ गायसननाय जाबाय आरो बेनिफ्राय दिनैनिफ्राय बेवहाय बे जथुम्मानि हाबाफारिफोरखौ बिथांमोनहा लासै लासै मोनफा मोनफायै मावफुंलांनानै जाफुंनाय बे जोंनि फैलाव फोथारनि सायनामारानि सिङावनो फैगौ 10, 11, 12 थारिखआव बाथौ धोरोमनि गुदि बे जोंनि हारिनि धोरोमनि बे जथुम्माखौ दिनै बाव खुंगोन। आं आसा खालामो बे ओनसोलनि आइ आफा रायजो राजा जोंनि बे क'क्राझार जिल्लानि आइ आफा रायजो राजाफोर दुलाराय BTC ओनसोलनि आइ आफा रायजो राजाजों लोगोसे आसाम आरो भारतबर्षनि गुबुन गुबुन रायजोफ्राव बा नेपाल हादोरनिफ्रायबो दिनै बेवहाय फैदों। बिथांमोननि गेजेराव जायफोर दिनै जोंनि बाथौ धोरोमारि सिबियारि रायजो राजाफोर दङ बिथांमोनहा लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैगोन। धर्मनि मोनसे महासभा हिसाबै बेखौ जोङो दिनैहाय जाफुंसार होनो हागोन सिनायथि होनो हागोन बेनि मोनसे थांखिजों गासैबो आइ आफा रायजो राजाफोरखौ आङो बाहागो लाफैनो थाखाय खावलायगोन आरो लोगोसेयैनो जोङो बे बाथौ धोरोमखौ जोंनि हारियारि धोरोम हिसाबै जे मोनसे गलाय गुजाय मोनसे गावस्रा गावस्रि लेथेर फिथेर अबस्थायाव दङ बेखौ खौसे खालामफिननानै गोख्रों हारियारि मोनसे धोरोम हिसाबै गायसनफिननो थाखाय जेब्लाबो बाथौ धोरोमारि आफादा गोख्रोङै खामानि मावलांबाय थागोन फोसावबाय थागोन आरो माखासे जुदि गेना खान्थिफोर दङबा बेखौ फोसाबलु हाबाफारि बेखौबो बिथांमोनहा आखायाव लाना खामानि मावगोन आं बेखिनिखौ आसा खालामो। जोंहा RC आरो बाथौ धोरोमारि गुदि आफादनि दैदेनगिरि बिथांमोनहा जयै सावरायनानै ओइदिननि जे जोबथा दिननि जे हाबाफारि गेवलां मेल गाहाय आलासि महरै आसामनि दानि बिधान सभानि स्पिकार बुंथिगिरि मानगोनां बिस्वजित दैमारि बिथांखौ गाहाय आलासि हिसाबै सायख'नानै बिथांमोनहा लाबोदों आरो बेजों लोगोसेयैनो आसाम गभर्नमेन्टनि जोंनि क'क्राझार जिल्लानि मिनिस्टार इनचार्ज मानगोनां अशक सिंगेल बिथांखौ जोङो
चिफ पेट्रन हिसाबै आरसिआव सोनानै लाबाय आरो बिथाङा आरसिखौ अर्थात बानजाय आफादखौ बे बाथौ धोरोमनि कनफारेन्सखौ जाफुंनायनि थाखाय नांगौ रोखोमनि गावनि बिथिंनिफ्राय जेरैबो बिथिंनिफ्राय सहाय सहयोगिता खालामनो थाखाय जोंनो माखासे रादाय होदों आरो बेखिनि रादायखौ मावफुंनो थाखाय आङो बिथांजों खाथि सोमोन्दो हिसाबै जगाजगआव दंबाय थायो आरो फैगौ 1 थारिखआवबो आङो बिथांखौ लोगो हमनानै जोंनि बाथौ धोरोमनि गुदि आफादनि दैदेनगिरि आफादगिरि नेहाथारि बानजाय आफादनि बिथांमोनखौ लानानै बिथांजों आरोबाव सावरायगोन बे कनफारेन्सखौ गाजा गोमजायै खुंफुंनायाव जेखिनि माखासे जोंहा आंखालफोर दं जेखिनि माखासे जोंहा मावनांगौ बिथिं दं बेखौ फोलोमनायाव मदद जाहाथे बिथाङा खालामो बेखौ लानानै सावरायनायनि हाबाफारि लानाय जादों। नंगौ बोहैथि मायथाइनि मार्च दाननि 10, 11 आरो 12 बे सानथामनि हाबाफारिजों दुलाराय गुदि बाथौ आफादनि जि 9थि बोसोरसालिया जथुम्मा बेजों लोगोसे लोब्बा लाखिनानै क'क्राझार जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादनि 32थि बोसोरसालिया जथुम्मा आरो इलाइसिजार बियाब आफादनि बोसोरसालिया जथुम्मा जथायै बे हाबाफारिखौ खुंनो थाखाय 3 टिम खालामनाय जाबाय। बनरगाव खाग्राबारि माइदांस्रि फोथाराव खुंफुंनो थाखाय दिनै गाहाय सायनासालिनि गाहाय खुन्थिया बे हाबाफारियाव गाहाय खुन्थिया गायसंनायनि हाबाफारियाव जोङो मानगोनां बे सोनाब क'क्राझारनिनो MLA मानगोनां रबिराम नार्जारि बिथांखौ आलासि हिसाबै जोङो मोनबोनो हादों आरो बिथांखौ लानानै जोङो गाहाय खुन्थियाखौ गायसंनाय जाबाय। बिनि सिगाङाव हाबाफारि बायदियै जोंहा दुलाराय गुदि बाथौ आफादनि जि फिरफिला बे फिरफिलाखौ जों बिरहोखांबाय आरो हाबाफारिनि जागायजेननाय नेरसोन हिसाबै जोंनि धोरोमारि खान्थि हिसाबै जोंहा बर'नि आर'नाइ बेखौ सिनायथि हिसाबै जोङो बानजाय आफादनि आफादगिरि बिथांखौ मावजेननाय हाबाफारिखौ दिन्थिनो थाखाय जों बेखौबो गायसंजेननाय जाबाय आरो नै दा जों फैयै फैयै दिनैनिफ्राय बे जानो गोनां दुलाराय गुदि बाथौ आफादनि जि 9थि बोसोरसालिया जथुम्मा बे जथुम्माखौ खुंफुंनो थाखाय जि बानजाय आफाद दङ बे बानजाय आफादनि मावख'खौ जोङो थांनाय अक्ट'बर दाननि 2022 सननि अक्ट'बर दाननि 23 अक्ट'बराव जोङो बानजाय आफादखौ दाफुंनाय जादोंमोनब्लाबो मावख'खौ जों खुलिनो हानाय जायाखैमोन। बेखायनो दिनैनि नैबे गाहाय खुन्थिया गायसंनायनि हाबाफारिजोंनो लोब्बा लाखिनानै बानजाय आफादनि जि मावख' बे मावख'खौबो बेखेवनो थाखाय जों दा साखाफारा खादों आरो मिजिं लादों जोंनि बानजाय आफादा बे मावख'आव जिरायनानैनो गासिबो हाबाफारिफोरखौ सिरिबाङै फारि फारि मावफुंलांनायाव खोब गोरलै जागोन। साफ्रोमबो बानजाय आफादनि मावथि बिथांमोनहा जेब्लाबो सम आरो बोथोर लानानै ज' लोगो मोनलायनानै सावरायलायनायनि खाबुखौ मोनगोन जों बेखौ मिजिं लादों आरो जों आसा खालामदों दुलाराय गुदि बाथौ आफादनि जि 9थि बोसोरसालिया जथुम्मा बे जथुम्मायाव जोंनि आगुनि दुलाराय गुदि बाथौ आफादनि बेन्दोङाव जि 8 जिल्ला आफाद दंमोन दिनैनि थारिखआव नाथाय जोंहा गासै 12 जिल्ला आफाद जों दाफुंनो हानाय जाबाय गासैयै आरो बे जिल्ला आफादफोरा जोंनि गोदानै दाजानाय जिल्ला आफादफोरा वेस्ट बेंगल लोगोसे नलबारि गवालपारा आरो मरिगाव बेखौ लानानै गासै जोंनि जथुम्माखौ खुंफुंगोन आरो जों मिजिं लादों बे 9थि बोसोरसालिया जथुम्मा दुलाराय गुदि बाथौ आफादनि जि जथुम्मा बे जथुम्मायावनो जोंहा गोबां माखासे माने खोब गनायजाथाव जोंनि सावरायबोनाय माखासे आयदाफोर दङ जि आयदाफोरखौ जोंहा दुलाराय बाथौ सिबियारिफोरनि गनायथि लानो गोनां दङ बे गनायथि लानो गोनांखौ जों बेवहाय गनायथि लानो हागोन जेरै बर'नि हाबानि खान्थिफोर बिनि मोन्थोर रायनायफोर आरो लोगोसे जोंनि खेराइ गारजा बेजों लोगोसे आरो जोंनि बाथौ दुमनाय बाथौनि माखासे फुजा पार्बनफोर बिनि सायाव जोङो गुवारै सावरायलायनानै हयथ' जोङो मोनसे फाइनाल डिसिसनाव नंथ्राब्लाबो मोनसे माबायाव फैनो हागोन जों कनक्रिट मोनसे आइडिया जों बेखौ लानो हागोन आरो बेजों लोगोसे जोंहा दाख्लैबावैसो जोङो दुलाराय गुदि बाथौ आफादनि बेन्दोङावनो दुलाराय बाथौ अजा आफाद मुङै जों मोनसे दाफुंबाय बे बाथौ अजा आफादनि गेजेरजों जोङो न'खरफ्रोमबो अजाफोरनि गेजेरजों जोंनि सिबियारिफोरनि जि डिसिप्लिन खुलुमनायनि जि खान्थि बाथौ खुलुमनायनि खान्थिफोरखौ रोङै मानसिफोरनोबो उन्दैसाफोरनोबो जोंनि सेकेन्ड जेनेरेसन थार्ड जेनेरेसननोबो सिरिबाङै फोरोंबोनो हानायनि जोंहा मोनसे मिजिं दं आरो बे मिजिंखौ जोङो स्टार्टिं खालामनो हागोन होननानै जों मिजिंथिदों। बेनि सोमोन्दै जोंहा
जोंनि गेजेराव सावरायबाय थानायबो जायो आरो जोंनि रायजो राजाफोरनोबो जों मिथिहोनो गोनां दङ। बाथ्राया जाहैबाय बाथौआनो बर'आनो बाथौ, जोङो बे मोनसे जोंहा बाथ्रा दङ आरो जोङो बे बाथ्राखौ जोङो संबिधानावबो जों सोनानै लाफादों। नाथाय दुखु गोनां बाथ्राया बिसो जाहैबाय जे बाथौखौ मोनसे ग्रुपआ मडिफाइड खालामनानै बेखौ सोदांनानै धोरोमखौ सोलायनानै बाथौनि जि धोरोम खान्थिफोर दं, आसार खान्थिफोर दं, रिट्स एन्ड रिचुवेल्स जायखौ होननानै बुङो, दोरोङारिफोर दङ, ट्रेडिसनफोर दं, बेफोरखौ नागारनानै गोदानै बानायनानै गोदान मोनसे, जेरै आकबरा हिन्दु आरो मुस्लिम मोननै धोरोमजों जथायनानै दिन इलाहि होननाय धोरोम दिहुनदोंमोन, बिदिनो बाथौबो नङा गुबुन धोरोमबो नङा बे रोखोम मोनसे बाथौ दिहुननो नाजादों। आरो खेराइ मारायफोरखौ बिथांमोना माखासे ट्रेन आप खालामनाय दौदिनिफोरनि गेजेरजों खेराइ मोसाहोनानै दिन्थिनो नाजादों। नाथाय जों मिथिगौ, जों जुदि इन्डिजिनियास होननानै सानोब्ला, जोंखौ मंगलिय गस्थिनि मानसि होननानै सानोब्ला आरो जोंनि राव हारिमु सोदोमस्रि बेखौ गेवसार होनो गोनां जायोब्ला जोंनि गोदोनिफ्राय परम्परा जि सोलिबोनाय ट्रेडिसनफोर दङ, आसार खान्थिफोर दङ, बेखौ नागारनानै फुजिनाय खान्थिफोर दङ, बेखौ नागारनानै आरो सिबिनाय खान्थिफोर दं, बेखौ नागारनानै जोंनि थुनलाइ राव हारिमुवा माब्लाबाबो गेवसारा। मानो होनब्ला जि जिनिसा बाथ्रा मोनसे दं आरो जों गुसुङै बुंनो थाङोब्ला अल इज गोल्ड होननाय बायदि, जि जिनिसा गोजाम बे गोजामावनो जोंनि हारिनि थै मोदोमजों गोरोबनाय, जोंनि संसार जानाय, थारमाने जोंनि सिखारनायनिफ्राय मोनायाव उन्दुफिननायसिम जोंनि सानसेयाव जि सोलिनाय मोनसे जिबनाव जेरै सोलिनाय, बे सोलिनायनि माखासे सम्पर्कआ बे धोरोमजों सिथाबनानै थायो। बेखायनो आदि गुदि धोरोमखौ नागारनानै जोङो गुबुन धोरोमाव बा गोदान धोरोमाव जोंनि हारिनि जि राव हारिमु बा थुनलाइ बा सोदोमस्रि बेखौ गेवसार होनायनि जेबो लामा मोना। बरंस बुंनो थाङोब्ला बे गोदान धोरोमाव जोंहा जोंनि माखासे जिनिसफ्रा थाखानाय, जोंनि जि फोथायनाय, जोंनि इन्डिजिनियास ट्राइबेल हिसाबै जोंहा जि फोथायनाय दं, बे फोथायनाया गोमागोन आरो जोबलांगोन आरो जोंनि हारिमु, जोंनि सोदोमस्रिया गाहायावसो थांगोन। जौगानायनि अनगायै जों बेखौ दिनै नैबे थारिखआव जों गोख्रोङै बुंनो हायो जे दुलाराय गुदि बाथौ आफादा बे स्टेन्डखौनो लानानै जोङो बिबार बाथौखौ बर'नि गोदान धोरोम होननानै सिनायथि होनो थाखाय जों नाजाबोगासिनो दं। आरो जोंनि मावलांनाय जे हाबाफारिफोर, जोंनि मावनो लानाय जे हाबाफारिफोर, इयुननि जे हाबाफारिफोर दङ जोंहा एक्सन प्लान मावनो गोनां, बे हाबाफारिफ्रा जोंनि थाखानायखौ, जोंनि जि अरिजिन, बे अरिजिननि सायाव बेस खालामनानैसो जोङो जोंनि धोरोम आफादखौ दाफुंनाय जादों। आरो बे धोरोम आफादनि थांखियानो जाहैबाय थाखानाय खान्थिफोरखौ जों जेरै हागौ सारा बुहुमाव मिथिसार होनाय आरो